सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि दिनावथ' गासैबो नोंथांमोना मिथिखागौ सान मन'गोन होननानै, खिन्थु नाथाय टाइमखौ मिथियाखै जानांगौ। बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो लाना फैदों। खिन्थु गुवाहाटिनिफ्रायसो दे, गुवाहाटियावसो माने टाइमखौ खिन्थालांसै आरोना, गुवाहाटिनि टाइम आरोना, गुवाहाटियाव जागोनखौ माने बिसोरो बिनो मोनसे आं नटिस मोननाय जादों। 3 घन्टा 27 मिनिट थागोन होननाबो मिथिहोदों आरोना, आरो टाइमा जादों 10टा 57 निफ्राय स्टार्ट जागोन आरो 12टा 45 मिनिट 5 सेकेन्डसिम थागोन होनना मिथिहोदों आरोना। आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ, बिदि आरो सान मन'नाय दिनावथ' आरो सोरबा ग्रह लायै ग्रह मानसिफ्रा सोरबा खुनि जायो होनना मिथिहोनाय दं। आरो बेखौनो नोंथांमोनासो फालन खालामबानो जाबाय, न'फोराव थानायानो मोजां जागोन। आंनि थाखायथ' नोंथांमोनाबो न'आवनो थाबानो जाबाय। आरो सोरबाफोर नायथारनो गोसोबा बहि बिसिख्लाबनाय फिसायै मन'नायखौ मोजाङै नायनो हायो होननानै बेफोरबायदि मिथिहोनाय दं। बिदिनो आरो सोरनि ग्रहआव नांगोन बेखौथ' आं मोजाङै मिथि मोना, होमब्लाबो नोंथांमोना न'आव थानो मोजां जागोन, बेखौनो आरो फिन खेबसे बुंबावबाय। बेखिनियानोमोन नोंथांमोननिसिम मिथिहोनो।